LED screen मेरला बासायदों स्क्रिनखौ मेरला बसायदों होनदां दंलाजोबथारो ट्रेन फैबाय बावसो लाखिगोन नायलाय बुंजोबनाय जाबखोलायनायसो मोनसे दाब्बायावनो नोङो 300 जनसो जायोबा थामसा जागोनलै 시험을 탕탕하시죠. Yeah.
ट्रेन फैबावबाय ट्रेन गंसे फैबावबाय एकदम स्टेशनावसो लाखिहैथारदां बेयावनो लाखिना होबानो जाबायमोन गैला अबस्था गैला आयु मानसियानो सारिय'फाले हाबजोबनाय फैयोलै दानो फैयो 11:45 सो होनखादोंमोन ना